नकआउट फुटबल टुर्नामेन्ट 2024 नि फर्स्ट सेमिफाइनालाव आं नोंथांमोननि गेजेराव नुजाथिहैनाय जागोन। बेनि खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनहाय आङो नैबे भिडिअनि गेजेरजों मोनसे गोनां खोथा फोस्रावनो सानदों। कालिबिथा शाइनिं स्टार क्लाबनि जि फुटबल बादायनाय सोलिबाय थानाय बियो फैगौ नभेम्बरनि 6 तारिखआवहाय सेमि फाइनाल जानो थांगासिनो दङ। ग्लबल एफसि आरो रेगबल एफसि। ग्लबल एफसिया गसाइगावनि जाहैबाय आरो रेगबल एफसिया वेस्ट बेंगलनि जाहैबाय। रेगबल एफसिना ओरैहाय नेपालनि थागोन, सिक्किमनि थागोन आरो आइसिएलआव गेलेग्रा थागोन। बिदिनो मोजां गेलेग्रा प्लेयारफोर थागोन। ओमफ्राय गसाइगावआबोथ' खम नङा। गसाइगावनिबो ओरैहाय फुराना बड'लेण्ड एफसिजों दुरान कापआव गेलेग्रा मोनबिरमोन जोंब्लामोन थागोन। दा बै बिथांमोननि गेलेनायखौ नोंथांमोना फैगौ 6 तारिखआव ग्लबल एफसि आरो रेगबल एफसि मोननैनि गेजेरावहाय सेमि फाइनाल बादायलायनायखौ नुनो मोनगोन। दा नोंथांमोनखौ बे भिडिअनि गेजेरजों बयनोबो खौरां हरनाय जाबाय। फैगौ 6 तारिखआवहाय जोंनिया ओरैहाय दङ जाहैबाय बर' सावथुन मुलुगनिफ्राय सुदेम सना एक्ट्रिस बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांखौबो नोंथांमोना लोगो मोनगोन। बिनिखायनो दा बयखौबो खावलायदों मोजां प्लेयारफोरनि गेलेनायखौ नोंथांमोना नायनो गोसो दङ गोख्रैनो थाब 6 तारिखआव फैदो आरो नायफैदो। खेलानि टाइमिंआनो जाहैबाय साननि 2टानिफ्राय जागोन, सानजौफुनि 2टानिफ्राय जागोन। टाइमिंखौ नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय आरो माखासेखौ नोंथांमोना थाइसिबाव नायदो। आङो थाइसिबखौ होलांगासिनो दङ। आरो सुदेम सना बिथांजोआ मा बुंदों बेखौबो नोंथांमोना नायलांदो। बेनोसै आङो बेखिनिखौनो नोंथांमोननो फोस्रावहरनानैहाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गासैनिसिमबो खुलुमबाय। शाइनिं स्टार क्लाब मालभिटाजों खुंफुंजानो लानाय ग्रेन्ड नकआउट फुटबल टुर्नामेन्ट 2024 नि फर्स्ट सेमिफाइनालाव आं नोंथांमोननि गेजेराव नुजाथिहैनाय जागोन। बेनि थाखायनो फैगौ 6 नभेम्बर खालि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मालभिटा हालामनि गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि प्लेयार्स बिथांमोनखौ थुलुंगा होफैनो थाखाय आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।